सरप्राइजमोन आङो गेमनि फैसाजों दिनैहाय आंनि बिबौ आरोना बिबौनो गस्ला ओमफ्राय लंपेन्ट लाबोदों आरोना दाखालि मादार फादार ओमफ्राय बिहाव बिखुनजोनो होबाय दिनैहाय आंखौ खांबोनाय माने जन्मआ बिमाजों जादों ओमफ्राय खांबोदों आंनि बिबै बिबौआसो आरोना उन्दैनिफ्राय आं बिबै बिबौनिफ्रायसो हाबा जादों आरोना आबै आबौआसो आंखौ फोरोंदों आबै आबौआसो आंखौहाय फेदेरदों फोलावदों आरोना दा बेनिनो थाखाय आबौखौ आं नोंसिनो देखायनोसै दिनैहाय आबौनो गस्ला लंपेन्ट हरनोसै ओमफ्राय बेखौ हरसै आरोना नै थांखु जायो नालाय बियो आजा आबौ नै नोंनो गस्ला गांसे लंपेन्ट गांसे होबाय आं दे आथिङा ओमफ्राय नैबेखौहाय थांखु जायो मिथिबाय आङो बेयो गेम गेलेनानैसो मोनदों फैसाखौ गेम गेलेनानै मबाइलाव गेलेजायो अनलाइन गेम गेलेनांगौ दावबो खाथियाव एसे ओंखायनो नोंसोरबो गेलेनोबा कमेन्ट बक्सआव दं लिंकआ नाम्बार होखानाय दं आंनियावहाय मेसेजल' खालामहर वाट्सएपआवहाय ओमफ्राय आं बायदि एसे एनै थाइसे थाइनै संख्रि बानलु जानो रिसार्ज सोनो मोनगोन आरो ओमफ्राय बे आबौआ जाहैबाय उन्दैनिफ्रायनो आंखौ बोसोरसेयावनो खांहैदोंना आबौखौ बोसोरसेयानो जायाखैमोन आरोना आंखौ खांहैदों थारमाने जों सानै जावजामोन नालाय बिब' बिनानाव ओमफ्राय जोंहा न'खरावबो बारा गैयामोन नालाय जावजामोन नालाय आइया सानै खांनो हानाय नंला होननानै आबौजों आंखौ लांनानै उन्दैनिफ्रायनो मा दौवामोनलाय आबौ नोंसोरो ओंखाम मायदि दौवै आंखौहाय फेदेरबोदों आरोना ओमफ्राय स्कुल फोरोंबोबाय कलेज फोरोंबोबाय बिनिफ्रायनो आं हाबा जाबाय आरोना बिदिनो 18-19 बोसोरसिम आबौमोनावनो आं उन्दैनिफ्रायनो देरदों आरोना आबौनि अननायाव आबैयाथ' गैला जोंना थैनानै थांबाय दा आबौल'सै आरो आबौआ खाथिनिनो बामोनखुरा होनो आरोना बामोनखुरानि आबौआहाय बोरायथारबाय गैला देग्लायहाय बोरायसिनथारबाय बियो आंनि बिमानि बिफा जाहैबाय असे बेलाय आबौआ जोंना बेनो बोरायथारबाय गैथारला देग्लाय ख्रेब खय बोसोर जाखो आबौ नों 68 बेसेबांखौ होनो 68 बोसोर जाबाय बोरायथारबाय आबै थैनायाथ' 4 बोसोरसो जाबाय होनदोंना 6 बोसोर बावबायसो नोङो आं गस्ला होनायखौ माबायदि मोनदों गोसोआव खुसि मोनदोंना मोनाखै ओमफ्राय फैसाखौलाय मा खालामगोन नोंलाय थांखु जागोन ओमफ्राय मा खालामगोन थांखु जाजोबनो हायो नामा 1000 गाहामनि मा जागोन लोगोफोर नोंथांमोनाबो बे गेमखौ गेलेनो गोसोब्ला आंनियावहाय कमेन्ट बक्सआव दङ हरबानो जाबाय मेसेज आं फोरोंहरनो थाखाय आं राजि आरोना रोङाबा बिना इनभेस्टमेन्ट फैसाबो सोनाङा ओमफ्राय माबाबो खालामनाङा आरोना एकाउन्टबो एड खालामनाङा जाय गेलेनो गोसो आंनियावहाय मेसेज खालाम वाट्सएपआव थानो थांबाय आलासि जाफैनाया बोरायथारबाय बेसारा साइकेलजोंसो थांसिगोन आरोना साइकेल लानानै फैदों नै साइकेल सालायबावो आबौआ दाबो गामिनि आबौ नालाय गामसा गाननानै थांबाय नै गामसासो गानो आरोना गामिनि नालाय बे गेमा आंखौ बुहुद हेल्प होबाय आरोना इसोरनि अननायावहाय आङो फैसा गारा मुंगारानो बे गेमजोंनो बिराद हेल्प मोनबाय आंहा न'खरावहाय एसे एनै बिराद हेल्प होनो हाबाय आरोना एसेबाबो हेल्प होनो हायोबा गोसोफोरखौ गोजोननाय मोनो आरोना न'खराव आरो गावनि नांगौ बायदि बायनानै मोननाय जिनिसानो मजायानो आलादा जाखायो आरोना आरो आङो न'फ्राव गोबां हेल्प होबाय आरोना माने आं बुहुद हेपि आरोना बुहुद हेपि नोंथांमोनाबो गेलेनो गोसोबा आंनि होखानाय नाम्बाराव SMS खालामहरबानो जाबाय वाट्सएपआवहाय माने जेबो एकाउन्टजों लिंक गैया
एसे खस्थ' नांगौ आरोना एसे खस्थ' नांगौ ओमफ्राय आं दिनै बिबौनो गस्ला लंपेन्ट हरनो हानानै आंनि खामायनायजों बुहुत हेपि गोसोखौनो दै मुदैयाव दोननाय बायदि मोन्दों आरोना स' थेंक इउ नोंथांमोननि सापर्टजों आरो आंनि नाजानायजों आं दिनैसिम बेखिनिसिम फैनो हादों आरोना बुहुत गुलाय गुजाय जाबाय आरोना जोंनिया न'आ मानि थाखाय जादों होननानै बुङोबा नै नंगुमैया जोंना रं फुनलायबाय आरोना मैया लाबोनाय रंखौ नै फुनगासिनो दङ आरोना ओरै फुनजोब्बायानो नै ओमफ्राय नैबेखौ फुनथ'वाखै दाबो ओरै फुनजोब्बाय आरोना खावसे बेफोरो मानि थाखाय जादों आंनि गेमनि फैसाजों नोंसोरलाय माथो मोखां नायनानै थाबाय थाबावगौ गेलेदो लाइभल'सो थानांगौ लाइभल'सो थानांगौ ओइ हौवा आं गेमनि फैसाजों लाबोनाय ना बे रङा खोन्थालाय बयनोबो नोंगौना मा खिथासै ओमफ्राय गेमनि फैसाया माबायदि लाइभल' थानांगौ ना फैसा सोनांगौ लाइभल' थानांगौ ना हिनजावफोरनाबाथाय लाइभल' थानांगौ थाब डाउनलड खालाम ट्रेन्डिं जाथारदों बे गेमा थाब डाउनलड खालाम दे गोख्रै